मेथाइ गाबबाय न'आ एकदमबार गुबेन गुबेन जागासिनो ओरैनो लोगोफोर नै माबोरै मावदों होननाय हमथा लाखिगासिनो बारफैदों नालाय ओरै खाट्रा बारफैदों लोगोफोर सेस डेन्जार बारहुंखा लोगोफोर बारहुंखा सेस लोगोफोर अखा सेरजोब्बाय आरोना न'आव बिदिनो सनाया उन्दुना दं जाना अबस्थायानो गैला ओमफ्राय जिफोरखौ आथिं दोनदोंमोन ना जिफोरखौ एक्सट्रा दोननो गोनां जाबाय आरो नै अखायानो अखा बा बेराफ्रा गुबें जाजोब्बाय नै नुबाय लोगोफोर सेस दैया बुंजोब्बाय आरोना सेस सारसनजोबदों आरो बेरे बुस्थुआ लिरनाय नङाना बेनि थाखायनो नै सेस दैयानो दै जाजोब्बाय माने इथिंसो दोनदोंमोन नालाय जिफोरखौ बैथिं लाबोनानै दोनफैनो गोनां जाबाय आरोना नै सेस बेबो दैयानो दै एकदम अबस्था गैया न'आनो किटचेनाबोथ' खतम सेस चाउमिन लाबोदों चाउमिनखौबो संना जालिया दालियाथ' अबस्था गैखाला सेस दैबाना जाजोब्बाय लोमजागासिनो आङो बिदि आङो लोमजाना बोदोंना एकदमबारे सानब्रै सानबायानो जाबाय आरोना एकदमबारे हामाखै अबस्था गैला मैगंफोरखौ नायनाय नंला माबोरै लोमजागासिनो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय नोंसोरनिथिंबो बार बारदोंना बाराखैमोन मा डिस्ट्रिक्टआव बारदो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय जोंनाथ' सोरबा न'आवनो बायलांबाय खोमा जोंनाथ' लेट्रिना बिरफालांजोब्बाय बे लेट्रिकखौ गाबोन गोदानसो बानायनांसिगोन दा थिं नुगोनाय थिं नै ओइथिं आं इयाव बन थिखोबाय थानायावनो डाइरेक्ट खाथियावनो फैदो आरोना आंनि गोरनाया एसेल'सो जनो बाखि माने नै लोगोफोर दै ओंखाम जाला आरोना चावमिन जानोसै नै चावमिनखौ रुनानै लाबाय दानाबा आरामनो एवफिननोसै माहाजोन मानसिया मा जानांगौ मैथा दुखिया मानसि दाबा जाफ्लांलाना मा जाखो दा साफा खालामनो गोनां जाबाय दै जाजोबदोंमोन नालाय दे खालाम साफा खालाम सासेबो गाबगासिनो सना नै जानो सनानि आखाइया थाबैनो खालामसै र' सनानि फेस लेभेलखौ ना सना नै जोंहा लुपानि माबा गानलायदो सना